गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्माया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि रौतानि बड'लेण्ड फोथाराव खुंफुंजागासिनो। बेनिनो नैथि साननि थान्दै मेलाव 5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो एबसुनि जारिमिन लिरबोनाय लेथुम आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै 55थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन खोन्दो 1खौ मिरु एबसुनो गथायो। जोबोद दुखुनि खौरां, फिसाजोनि जिउ गोमानायखौ गोसोखाङै खाङै जोनोमगिरि बिमायाबो दिनै जिउ गोमालांबाय। फिसाजो सात्रिनि बसुमतारिया कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसामोन। थांनाय 3 दान सिगां फासि नांना थानाय थासारियाव फिसाजोनि जिउ गैयै देहाखौ बोखांनो मोन्दोंमोन। दिनैसिम फिसाजोनि थारबिनाय नागिरना मोनैयाव बिमाया दिनै सानस'नो हायैयाव जिउ गोमायो। गरेस्वर थानानि बेन्दोङाव थानाय नावकाटा जाब्रांपारा गामिनि थांनाय 2022 मायथाइनि 28 अक्ट'बर खालारखालि कटन मुलुगसोलोंसालियाव फरायनानै MA थाखोखौ उथ्रिसार जानानै गुबुन मोनसे सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो हरखाबै गावनि जिउखौ गावनि थाग्रा खथायावनो जिउ फोजोबनानै लानानै सात्रिनि बसुमतारिनि जिउ गोमानायखौ सानै जोनोमगिरि बिमायाव दिनै हरखाबै रुंसार जालांबाय होननानै नखरनि सुबुंफ्रा दुखुयै फोरमायदों। बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव खुंजानाय गिबि मैहुर मुलुगनां थियेटार फोरबोआव बेखेवगिरि महरै बाहागो लायो क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। लोगोसे बिथाङा बाहागो लानो मोननानै गावखौनो खाफाल गोनां होननानै बुंदों। हाबाफारियाव आसाम नाट्य हनमिलननि गागु बोसोनगिरि एबा गागु फावखुंगुर मुस्रि दुलारायआबो लोगोसे दंफायोमोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिथांखि। हेमन्त बिश्व शर्मा सरकारखौ बे बाराव रायजो राजाफ्रा बुजिनो हासिगोन। 18 बोसोर बैसोनि दुइसिन हिनजाव हाबा खालामग्रा हौवाफ्रा जेल जानांसिगोन। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोख्रों बिथोन होदोंदि जायफोर हौवाफ्रा 18 बोसोर बैसोनि गाहायनि हिनजाव जुलि खालामदों बेसोरखौ आयेनजों गोख्रों राहा लाना जेलाव सोनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि रायजोनि रोजा रोजा हौवाफ्रा बे बाराव जेलाव थांगोन आरो होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। डुम्ब्रु खावसानि उवालजों सालसिरिनि गाहेनजों खुगा मेथाइखौ रोजाबदों जनक शंकर नार्जारिया। लोरगि थियेटार ग्रुप आरो बिटिआर सरकारनि बानजायनायाव दिनैनिफ्राय खुंफुंजानाय मुलुगनां थियेटार फोरबोआव विश्व भारती शान्ति निकेतननि आजिरा मोननाय बिबुंगोरा जनक शंकर नार्जारिया बाहागो लाफैदों। जनक शंकर नार्जारिया लोरगि थियेटार ग्रुपनिसिम जोबोद साबायखर बावहरदों। बङाइगाव डायसिस लाइमोन गांखंनि 38थि बोसोर जथुम्माखौ गिबि खेबनि थाखाय सोनाब बेंगलनि सनादबा मन्दिराव खुंफुंनो 3 टीम ख्रीष्ट सिबियारिफोरनि थाखाय गाहाम खौरां। बङाइगाव डायसिस इयुथ कमिटि NELCनि 38थि बोसोर जथुम्माया बोहैथि दाननि 30 जानुवारि आरो 1 फेब्रुवारि अक्ट'आव सोनाब बेंगलनि सनादबा गामिनि सनादबा NELC मन्डलाव खुंफुंजानो थांगासिनो दं। मख'नो गोनांदि बे जथुम्माया अरुणाचल आसाम आरो सोनाब बेंगल गासै 3 हादरसानि गेजेराव जागोन। लोगोसे गासै 9 सार्कल जेरै अरुणाचल, धेमाजि, गहपुर, ढेकियाजुलि, पार्किजुलि, उदालगुरि, बङाइगाव, गौरां, गथायबारि, मथामबेल सार्कलफोरनिफ्राय बे जथुम्मायाव बाहागो लाफैगोन। क'क्राझार जिल्लानि बेंगिरि बर्नाल डेकाया मानसि बुदों। बर्नाल डेकानि हेंथायै गोख्रों अजद। क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावखुलियाव जाफेरै जाथाय। जिल्ला बेंगिरि बर्नाल डेकाया साख्रि मावफारियाफोरखौ बुनायनि गोख्रों अजद सिखारदों। DC डेकाजों बुजानाय ग्रेडफोर साख्रि मावलाया क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। जाथायनि बुलि जानांनाय दीपक दासनि नखरा गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खाथियाव थार बिजिरनाय मोननांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाम सावस्रि सुमाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 7086858977 बे जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 2023नि थाखाय सेथि अल बिटिआर नोरजाफोरनि थाखाय क्रिकेट बादायलायनाय खुंदों अल बिटिआर नोरजा आफादा। चिरां जिल्ला गुरुबासा जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्राय दिनैसिम अल बिटिआर नोरजा आफादनि बानजायनायाव मेहेरगोनाङै 2023नि थाखाय सेथि अल बिटिआर नोरजाफोरनि थाखाय क्रिकेट बादायलायनाय खुंदों। बे गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदों चिरां जिल्लानि EDC रिंखां मोसाहारि आरो क'क्राझारनि SSC DPO जाहांगीर हुसैना। सेथि बादायलायनायाव बादायलायदोंमोन चिरां जिल्ला नोरजा आफाद हानजा आरो क'क्राझार जिल्ला नोरजा आफाद हानजानि गेजेराव। बे बादायलायनायाव चिरां जिल्लाया नाजाथाबनायनि गेजेरजों गेलेनानै
22 रान देरहासार जानो हायो।